967821694 बे नाम्बाराव आंनाव कल खालाम अब्लानो जागोन आंजों रं नाम्बार 967821694 बे नाम्बाराव आंनाव कल खालाम अब्लानो जागोन आंजों रं नाम्बार 967821694 बे नाम्बाराव आंनाव कल खालाम अब्लानो जागोन आंजों रं नाम्बार गोदै गोदै रायज्लायगोन गोसोनि खोथा सानैजों गोदै गोदै रायज्लायगोन गोसोनि खोथा सानैजों अननायजों सोंहरगोन नोंनि गोसो थोनाया साबैसे अननायजों सोंहरगोन नोंनि गोसो थोनाया साबैसे बबे गामिनिनो खोन्थाहर आंनि फनाव रं नाम्बार जानानै खोन्थाहर आंनि फनाव रं नाम्बार जानानै